खुलुमबाय बे समाव आङो दंफैयो मोनसे गेदेरथार जुखामनि बागानाव आरो बे जुखाम बागाना दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय लोगोसेनो गबरधन थानानि बेन्दोंआव थानाय अक्सिगुरि गामिनि फोथाराव बे समाव आङो बे जुखाम आबाद मावनाय थावनियाव जुखाम आबाद मावगिरि बिथां आबादारिजों दान्दिसे सम मोगा-मोगि लानो थाखाय नुजाथिफैदों। बे समाव जोङो बे जुखाम गेदेरथार जुखामनि बागान बिगोमाजों जोङो मोगा-मोगि लागोन जे बिथाङा बे जुखामखौ माबोरै मावदों, माबायदि मावदों आरो बिथाङा बे जुखामखौ मावनानै माबायदि मुलाम्फा मोनदों बा खहा जादों। आरो जों मिथिगौ दासान्दि लकडाउन सोलिगासिनो दं आरो बे लकडाउननि गेजेराव बिथाङा बे जुखाम आबाद मावनानै जा आबाद दिहुनथाय बे दिहुनथायखौ फालांगियारि बिथिङाव फाननायनि बेलायाव माबाफोर जेंनायाव गोग्लैदों नामा जों बेनि सोमोन्दै बिथांजों मिथिनानै लागोन बिथांनि गेजेरजों। गिबियावनो नोंथांखौ जों जोंनि राइजिं बड'लेण्ड चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांनिफ्राय नोंथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। गामिया अक्सिगुरि, नामा आंनिया बिष्णु दैमारि, गबरधना धानानि बेन्दोंआव थानाय। ओमफ्राय दा अन्य बोसोराव आं बिदिनो 2 बिगा 2.5 बिगा मावोमोन बे जुखाम आबादखौ। बे समावहाय आङो माने लाबखौ मोननो हादोंमोन। माने आङो गोरलैनिफ्रायनो माने बे गोथाङै सावनाय बा रुजाग्राफ्रा बायनानै लाङोमोन आरो बिदिनो फायखारिबो होयोमोन। बेखौ लानानै आङो देग्लायहाय 2 लोगो लाबावनानै जितु आंहा फैसानि एसे प्रब्लेम नालाय दा 23 बिगा आबाद मावदोंमोन आरो जुखामखौ। ओमफ्राय जादोंमोनबो। बेयाव जोंहा गोबां खरस जादों। बिगा प्रति 4,000नि सायाव थांदों। माने 5,000आनो एसे खम जादों। ओमफ्राय दा मथा-मथि दा खानायजों ओमफ्राय बिदिनो ट्रेक्टर भारा बिदिनो जिरनायजों जोंनिया बिगा प्रति 7,000सो खरस जागोन। दा जोङो 3जोंहाय माने जोङो गुबुन सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय जोङो रां दाहार लादोंमोन। नाथाय बे रां दाहारखौबो जोङो दा सुख'नायनि लामाया जोंहा माने होथेनानै दङ। माने फाननायनि माने जोंहा लामा गैया जादों दा। मानि थाखाय फाननायनि बिथिङाव प्रब्लेम जादों? प्रब्लेमा बेनो थारमाने दा जोंहा जि बिलाया जोङो अन्य बा गुबुन बोसोरफ्राव लांग्राफोर बेफारिफ्रा फैनो हाया जादों लकडाउननि थाखाय। माने लामा सामायाव बिदिनो पुलिसफ्राबो दिगदार होयो आरो बाजाराव लांबाबो खुनु मानसि गैया। माने बिथांमोना जोंनिफ्राय खनसे लांनानै माने उल्था जानानै देग्लाय आरो माने फैनाय जादिया। लांदोंमोन आरो सिगाङाव खनसे, बिनिफ्राय उल्था जानानै फैदिया। माने बाजाराव खुनु मानसि गैया। ओमफ्राय बिदिनो पुलिस माने जेनेबा सरकारि भाबैबो एसे डिस्टार्ब होयो। बेबायदि जानानै दं आरो। दा जोङो माने कुनु जों माबोरै आबादखौ जोङो साक्सेस खालामबावगोन एबारहाय जोंनि बे जिखिनि खरस थांदों बे खरस थांनायखिनिखौ जों बोखांनो हाफिनगोन ना हाफिना बिनिबो कुनु मा गैया जाहैदों आरोखि। माने बेबायदि अबस्थायाव दं जों दा। नोंथांमोनाथ' दा जुखाम आबादखौ जों नुनो मोन्दों, गोबां जुखाम आबाद मावदों। दा जुखाम आबाद मावनानै नोंथांमोना गोसोखौ माबायदि मोनदों? जुखाम आबाद मावनानैथ' जों अन्य बोसोरनि बायदिबाथ' मोजाङानोमोन। दा देग्लाय जोङो बे माने फाननायनि बेलायाव थुंगेनायखाय जोंहा एसे प्रब्लेमा बेनो आरोखि। माने गोसोआव जों एसे बोरैबा नार्भास जादों आरो। बे आबादखौ मावनानै जोङो जुदि बेबायदि फाननायनि जुदि लामाया जुदि होथेयोब्ला जों बोरै आबादारि जानो? बे बुस्थुआ जोंनियाव एसे माने गोसोआव एसे माने आख' फाख' जानानै दं आरोखि। बिदिबा जों खेथियक बोरै जानो हागोन? खेथिखौ जुदि आबादखौ जुदि मावनानै जोङो फाननायनि जुदि जा बेबस्था गैया जायोब्ला जोङो मावनानैल' मा जानो? दे जोङो आबादखौ मावनायावथ' जोङो पुरा जोङो नलेज माने प्रेक्टिकेल जोङो मोनदोंमोन। माने गुबुनफ्रा जेरै मावो जोंनिया बिनिख्रुइ खम आदबजोंनो जोङो माने आबादखौ जाहोनो हादोंमोन आरो। माने खरस खमावनो। माबायदि आदब नोंथांमोना बे जुखाम आबादखौ? जोङो माने आबादखौ जोङो ओरैबायदि फर्मुलाजों मावदों जेने हा उनु जायो। जोंनि हाया माने एसे माने ताजा हा, माने दैनि गोनांथि जायाखै। जोङो माने बरिंनिफ्राय दै बख'नानै होनांगौनि गोनांथि जायाखैमोन। माने हाया ताजा नालाय। ओमफ्राय बिदिनो गुबुनफ्राबो मावदों। गुबुनफ्रा माने बोरि हायाव मावदों। बिसोरो बहुद माने गोबां हासार आरो दै होनांगौ जायो, मुलि होनांगौ जायो। जोङो दा बे 23 बिगायाव जोङो मात्र जोङो DP
DP बस्थाथाम ओमफ्राय इउरिया 2 बस्ता माने बस्थानै बेखिनिजोंनो जों बेबायदि आबादखौ जों बानायनो हादोंमोन आरो माने दा मिथिनो मोनदों नोंथांमोननि मार्केटिंआव जों प्रब्लेम जादों होननानै नोंथाङा फोरमायबाय दा बे बिथिङाव नोंथाङा मार्केटिंनि प्रब्लेम जानायाव दा नोंथाङा माबायदि राहा लागोन दा जुखामखौथ' नोंथाङा दिखांगासिनो दिनै दा मा राहा लागोन नोंथाङा दा बेखौहाय जोङो दा उपाय गैया जोङो दा न'आव लांनानै जोङो बिदिनो बे बिगुरखौ जिरनानै माने फोराननानै जोङो बस्थायाव सोनानै दोनथ'नांसिगोन अब्लाबो जोंहा दा बर्तमानाव जोंनो माने फैसानि बिराद गोनांथि नालाय लेबार बाहायनायाव जों बहुद समयसा आरो बेनो दा बे गोरान फोराननायनि जितु नोंथांमोना फोराननानै थुब्रायनानै दोनगोन बा दोनथुमगोन दा बैनि मार्केटआ माबायदि जाहैगोन बायदि बिनि मार्केटखौ जों दा जेबो बुंनो हाया जादों माने गुबुन समफ्रावहाय माने बिदिनो 1 किल'आव 25 थाखा बा 26 थाखा ओरैमोन खिन्थु देग्लायनि मार्केटखौ आं खबर लाहरबाय माने 12 थाखा माने 12 रां इसिबां जानो 12 राङाव जोंहा माने लाब जानो हाया जोङो बिदि 25-26 बाथाय जोङो लाब जानो हायो आरो नोंथांमोना दाथ' लांनोबो हाया जेनेबा ना नोंथांमोना जुदि बाजाराव लाङोबा बेसेबांसो गोजान जायो नोंथांमोननिफ्राय मार्केटआ जोंनिफ्राय 22 किल'मिटार जायो बरपेटा र'डआव जों लाङो नाथाय दा मार्केटआव दा बिदि खिना बेसा गैयाना दा प्रब्लेमा बेनो जानानै दं जोंहा दा जायफोर माने बेखौ साप्लाय हरो बिसोरनियाबो साप्लायनि लामाया बन्द जानानै दं दा बे बिथिङाव नोंथांमोननि जा प्रब्लेम नोंथाङा फोरमायबाय दा बे बिथिङाव नोंथाङा जा BTC खुंथाय बा BTC गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट बिथांमोननिसिम माबाफोर बुंनो सानो नामा नोंथाङा दा जोंहा बिदि बुंनाया बेनोसै माने दा BTC आरो आसामखौल' बुंला माने जोंनि थाखाय बे लकडाउना खोब समयसा आरो जोंनि पाब्लिकनि गेजेराव माने पाब्लिकआ थांना थानायनि माने राहाया बहुद माने उसुबिदा जाना दं आरोखि माने जोंनियाथ' पाब्लिकफ्रा गामि ओनसोलाव जों संसार जानायफ्रा बे आबादनि सायावनो नालाय दा आबादानो जुदि किना बेसा जायाबा जोङो दा न'खर सलायनाय थाखा फैसा बा सोरनिबा न'खरावनो फरायनाय थिनायाव बहुद समयसा जानानै फैदो आरोखि नोंथाङा थारमाने बे नोंथांमोननि जाखिनि माबा जाबाय नोंथांमोना जिहेतु खरसाखौबो मोनफिननाय नङा बायदि बुंदों दा बे बिथिङाव खरसाखौ BTC गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर मदद लुबैगोन नामा रांखान्थियारि बिथिङै जोङो लामाखौ मोनोबाथ' लुबैनाया दङमोन नाथाय बे लामाखौ जोङो मोनाखै थारमाने माने जुगाजुगनि सुबिदाखौ जों मोननो हानाय जायाखै जोंनि बे निउसनि गेजेरजों माबाफोर फोरमायहरनो सानो नामा नोंथाङा फोरमायहरनो सानोमोन जों जितु बर' जाथिया माने आबादनि सायावसो माने प्राय 100आव मथा मथि 70 बा 70 जोनानो जोङो आबादनि सायावसो निर्भरा दा इ हिसाबै जोङो सरकारनि सायाव माने आबादारिनि सायाव एसे जुदि नोजोर होयोब्ला माने गाहाम जागौ बेखौ जों माने साबायखर बावहरो आरोखि गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम जों दा बे समाव मिथिनो मोनबाय बिथां बिष्णु दैमारि अक्सिगुरि गामिनि बिष्णु दैमारि बिथाङा गोबांथार 23 बिगा जुखामनि आबाद मावदोंमोन आरो जुखाम आबादा जोबोद मोजांबो जादोंमोन नाथाय नै लास्ट बे जोबथा बुब्लियाव फिथाइखौ दैखांनाय समावसो मुलुगनां कर'ना भाइरास गिख्रंथाव साग्लोबनायनि थाखाय बिथांनि मार्केटिं बा हाथाय फाननायनि बेलायाव गोबां जेंना नुजादों होननानै बिथाङा फोरमायदों लोगोसेनो बिथांनि आबादावनो जोंजों लोगोसे आरोबाव सासे मुस्लिम कमिउनिटिनि सासे सुबुं आबादारि बिथाङाबो गोबां जुखाम आबाद मावदों होननानै जोंनो फोरमायदों जों बिथांजोंबो बे समाव दान्दिसे मोगामोगि लागोन प्रथमते আপনার চিনাকিটো দিব मोर नाम जाकिर हुसैन ভিলেজ বগরিগুৰি বাথাৰ পোষ্ট অফিচ চুকুৰুমবাৰী থানা চৰগুক ডিষ্ট্ৰিক্ট বৰপেটা ব্লকটো গবৰধানা আমি গম পাইছোঁ যে আপুনি বহুত এনেকুৱা খেতি কৰিছে বুলি আপুনি কি ক'ব হয় ময়ো খেতি কৰিছোঁ আৰু মোৰ খেতিটো ভালেই হৈছে অন্য বছৰ যিসকল খেতিয়কে খেতি কৰে সেই নিচিনা মোৰো খেতি ভালেই হৈছে মই যত্ন কৰিছোঁ বহুত তো সেই হিচাপে খেতি প্ৰডাকশ্যনো ভালেই হৈছে কিন্তু অসুবিধা আছে মানে এতিয়া বেচাতে বিৰাট ডিষ্টাৰ্ব এই কৰোনা ভাইৰাছৰ কাৰণে চৰকাৰীভাৱে যিটো লকডাউন কৰিছে এইটোৰ কাৰণে মানে আমি বস্তুটো মানে আমদানি ৰপ্তানি কৰিব পৰা নাই মানে বেলেগত বেচব পৰা ৰাস্তা পোৱা নাই চৰকাৰীভাৱে প্ৰশাসনৰ ডিষ্টাৰ্ব আনকি আৰু এটা অসুবিধা কি মানে কি হৈছে অন্য বছৰত এইটোৰ দাম অলপ বেছি থাকে 25-26 টকা এনে থাকে কিন্তু এইবাৰ আকৌ তাৰ মানে আধা
সেইকাৰণে আমাৰ বহুত লছ হ'ব এই বিষয় লৈ আৰু আমাৰ মোৰে বন্ধু মাননীয় বিষ্ণু দৈমাৰী তেখেতে মোক কৈছিল যে আমাৰো খেতিটো চাই যা তে সেই হিচাপে মই আজি আহিলোঁ তেখেতৰ খেতিটো চালোঁ তেখেতৰ খেতিটো ভাল হৈছে যত্ন কৰিছে ভাল হৈছে কিন্তু কথা হ'ল তেখেতে বহুত খেতি কৰিছে মোৰ থাকি বহুত বেছি তেখেতে আৰু বিৰাট বিমূৰত পৰি গৈছে সেইকাৰণে দুই বন্ধু একেলগে বহি মানে এইটো চিন্তা ভাৱনা কৰি থাকোঁ কি কৰা যায় কি কৰা নাযায় বহুততো লোকচান হৈ গ'ল এইবাৰ তো এই বিষয়ে মানে আমি অলপ বিৰাট চিন্তিত আৰু আপোনাৰ কি কি খেতি আছে মোৰ খেতি আছে মাকৈ খেতি আছে আনকি এনে ৰবি শস্য কৰিছিলোঁ বহুতখিনি ধান খেতি কৰি থাকোঁ মানে মই এনে খেতিয়ক মানুহ আৰু কিন্তু এই লকডাউনৰ কাৰণে এই 2 বছৰ ধৰি খেতি কৰি মানে আমি উন্নতি কৰিব পৰা নাই মানে বিভিন্ন ধৰণৰ মানে অসুবিধাত পৰি আছোঁ এইটো সময়ত আপুনি আমাৰ যোগেদি BTC গভৰ্ণমেণ্ট আৰু আসাম গভৰ্ণমেণ্ট কিবা অনুৰোধ কৰিব নেকি আপুনি এইটো বিষয়ে আমি আমাৰ যিটো হয়তো ষ্টেট গভৰ্ণমেণ্ট অসম আৰু BTC গভৰ্ণমেণ্টক মই মানে মোৰ তৰফৰ পৰা বিশেষভাৱে অনুৰোধ জনাওঁ যাতে আমাৰ এনেকুৱা ধৰণৰ খেতিয়কৰ ফালে অলপ চকু দিয়ে ভাল চকু দিয়ে যাতে আমি খেতি কৰি ভাল মানে এজন খেতিয়ক হিচাপে পৰিচয় দিব পাৰোঁ আৰু যিখিনি বস্তু আমি প্ৰডাকশ্যন কৰোঁ সেইখিনি যাতে বজাৰত ভালদৰে বিক্ৰী কৰাৰ সুবিধা পাওঁ আৰু উপযুক্ত দামখিনি যাতে আমি পাওঁ আমি খেতি কৰি লাভ কৰিব পাৰিলে হয়তো আমি আৰু বিভিন্ন ধৰণৰ খেতি আমি আনিম গাঁৱত কৰিম কৃষকে হয়তো আমাৰ যোগেদি আৰু বিভিন্ন ধৰণৰ হয়তো কামলা বা শ্ৰমিক গিলা হয়তো কৰ্মসংস্থানো পাব আমি এইটো গভৰ্ণমেণ্টক অনুৰোধ জনাওঁ যাতে এনেকুৱা আমাক এটা সুবিধা দিয়ে যাতে আমি খেতি কৰিবলৈ সুযোগ পাওঁ সুযোগটো যাতে আমাক গভৰ্ণমেণ্টে কৰি দিয়ে BTC তথা আমাৰ অসম গভৰ্ণমেণ্টে যাতে আমাক সুযোগটো কৰি দিয়ে धन्यवाद बिथांमोननिफ्राय जों बे समाव मिथिनो मोनबाय बिथां बिष्णु दैमारि लोगोसेनो जा जोंजों मुस्लिम कमिउनिटिनि जा सुबुं बिथाङाबो गोबां आबाद मावदों होननानै जोंनो खोन्थादों नाथाय बिथाङाबो एखे लोगोसेनो बिथां बिष्णु दैमारिया जेरैहाय बाजारनि बिथिङाव बा फाननायनि बेलायाव जाबायदि जेंनायाव सोमजिदों कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउननि थाखाय बिथाङाबो बे एखे जेंनायावनो गोग्लैना